हेलो एवरीवन आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै माने आनैनि रुंसारि जानाय आनैनि गोथैसालियावहाय बेरा खुंनो नागिरदों। आनैनि मांखराव मा होनो बिबार होनानै गारबोसै जेवरा दुमनो थांगासिनो। बागान गोजासो माथो ने आरो मा होनो माबा गावनायसो बागान गोनजावलाय नुनायाबो हायावसो नुदों हायानो बागान गेजेरावसो माथो नोंसोरनि मांखरा बानना लाना हांदो मानजाबारि बाप्टिस्ट गिर्जानि मांखर रोजा मालाय इस्रा पाका खुन्था बायदि खिजुरबो दङ माथो दुंहानो बनायनो नोंसानावनो बनायनो हो इफोरावलाय मा हाग्रा मा बुस्थु आया नामखौ उल्थासो होदो एन्जिल आनैनि मांखर हा इफोरावलाय क्रुसानो गैया माथो इफोरबो मांखर गोजानै फिसा फिसा इफोर मांखर गोजा क्रुसानो गैला माथो गय गायदो आदाया बेनिफ्राय नारें सिथां इलाय नारें फुलि ए बायबा मा आंनि नामखौ आं मिथिस्रायामोनलै थिपि थिपि होननासो जोंबाय जोंगोन दे दुंबाय थादों ए बे एन्जेलि बेखौलाय मानो लादो गेलेलेसो बे बागाना माबा गिर्जानि समाजनि गोजा दुंखांबाय दायो हांसै र' जेवरा आयौ इसोरफोरबो नै दा मोना आंखौ रायबानो जाबायलै जेवरा दुंखांबाय थांनोसै बोरमा बे जाबाय मानजाबारिनि जल' सावथाल होनबा हामा लाना हांदो हनै आमाया थेलाव सिखांना लाना हांबानो जायो आमाया गेद्दा जालायलायो मा हा बगुन्दा र' बेखौ मा हाबाव दे जेवरा दुंना होनायखाय मोजां मोनबाय नोङो आनैखौ
गंसो जायो नालाय बिदिया जोंनि बाइबेलाव आसि थाइनै खिथिनाय गैयानो ओरैबो गैयानो दुखुसो जादों फुल सानो जायाखै गाबबाय दुखु नांसोबाय जोंहा इउटुबार फिसा ओइ लाबाय ओमफ्राय आदों माबा मोखैसो जानो लुगैदोंलै मानजाबारिनि गिर्जा मानजाबारिनि गिर्जा दायो आनैनि मांखराव जेवरा दुमना हायखांबाय दायो जों थांबाय हादों हननै हलंगाया गिर्जा न' मोनफैबाय दायो नै बागान फाराम बयलार दायो न' मोनफैबाय आं भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय साबस्क्राइब आरो शेयार खालामनो हागोन भिडिअखौ बिदिब्ला बेयावनो दोनथ'सै बाय बाय